खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। दावबायारिफोरनि थाखाय बन्द थासिगोन हायुङारि मानास हाग्रामाया। बाक्सानि दारागावआव एबसुआ 5,000निबो बांसिन बिफां फुलि गायदों। सबायझार गोजौसिन फरायसालियाव मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारि लादों। गसाइगावआव मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लानानै गसाइगाव जिल्ला इउपिपिएल आइजो आफादनि आबहावा रैखाथि आरो बिफां गायनायनि सायाव सांग्रांथि हाबाफारि। चिरांनि आबादारिफ्रा फाननो गोनां माइखौ पिपिसि सेन्टारावल' फाननो हासिगोन। गसाइगाव बरबिलाव सावथाल टाइगार फर्सआ हाथियार गथायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै 5 जुन 2023 निफ्राय देशी बेदेशी दावबायारिफोरनि थाखाय बन्द थासिगोन हायुङारि मानास हाग्रामाया। बे समाव अखा हानायनि जाहोनाव बेकि दैमानि दैया बारायलाय खमायलाय जाबाय थानायनि जाहोनाव थासारिखौ नोजोर होनानै 15 मेनिफ्राय रिभार राफ्टिं आरो मैदेर साफारिखौ बन्द खालामनाय जादोंमोन। अखा हानाय समाव हायुङारि हाग्रामायाव खुरखानाया बारा आरो लामा सामानि माखासे जेंना समस्या जानायखाय गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो दिनै समबार बारायनिफ्राय जिप साफारिखौबो बन्द खालामनाय जासिगोन होननानै मिथिहोयो बासबारि रेन्जनि रेन्जार अभिनव बर'या। सोलिबाय थानाय बोसोराव मानासनि दावबायारिफोरनिफ्राय मुलाम्फा मोनदोंमोन। थांनाय 7 बोसोरनिजों रुजुनायाव मासुल होनाया बांसिनमोन। गं 34 बिदेशी रायजोनिफ्राय सा 799 दावबायारिफोरा मानासाव दावबायनायनि अनगायैबो गं 33 रायजोनि सा 53,158 देशी दावबायारिफ्रा दावबायदोंमोन हायुङारि मानास हाग्रामायाव। सोलिबाय थानाय बोसोरनि जोबजासिम एबा सोलिबाय थानाय बोसोरनि 31 मार्चसिम बे गासै दावबायारिफोरनिफ्राय हाग्रामा अथ'रिटिसआ मुलाम्फा खालामदोंमोन 1,84,850,850 रां। 2022-2023 फाइनान्सियेल बोसोराव हायुङारि मानास हाग्रामाया मुलाम्फा मोननाय मासुलनि बिबाङा थांनाय 7 बोसोरनिजों रुजुनायाव 37% बांदों। मानासाव समान समान मोसा, मैदेर, गान्दाखौ लाफानानै गुबुन गुबुन रोखोमनि जिब जुनारनि सानखोआ बांदों। मख'नो गोनांदि फ्राय 3 दानसो उनाव फिन आरोबाव दावबायारिफोरनि थाखाय हायुङारि मानास हाग्रामाखौ बेखेवनानै होगोन होननानै मिथिहोदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सानखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दारागावआव 5,000निबो बांसिन बिफां फुलि गायनानै फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि गोथार आरजखौ जागायनानै बिफां गायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि सामलायथ' आफादगिरि आरो लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया। मख'जायोदि दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो 5 जुनखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव रायजो राजाफोरनि हेफाजाबजों बिफां फुलि गायनानै फालिबोबाय थाबोदों। लोगोसे देग्लाय आसाम नाङै 30,000निबो बांसिन बिफां फुलिया एबसुनि बानजायनायाव गायजादों। बेबायदिनो मैया 4 जुन खालारावबो मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै देग्लायनि बिट प्लास्टिक पल्युशन मोन्थोरखौ लानानै जिल्ला दखरा आरो दालाइसा आफादनि मावथिफ्रा आसाम नाङैनो दाब दाब जायगायाव साखोन सिखोन खालामदों।
चिरां जिल्लानि बिजनी महकुमा सुबाइजार गोजौसिन फरायसालियाव दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लानानै फरायसालिनि गासैबो फोरोंगिरि आरो फरायसाफोरा बिफां गायनाय हाबाफारि लादों। गोबां रोखोमनि फिथाइ सामथाइ जाग्रा बिफां फारियै लेबु, गय, थाइजौ, खान्थाल, सुमफ्राम, कमला आरो गुबुन गुबुन रोखोमनि बिफां फुलिखौ फोरोंगिरि आरो फरायसाफोरा फरायसालिनि सोरगिदिं गायनानै दोनदों। दिनैनि बे मुलुगनां आबहावा सानाव बयखौबो मिथिहोनो आरो सांग्रांथि होनो थाखाय फरायसालियाव मोनसे सावरायमेलबो खुंनाय जायो आरो उन्दै उन्दै लाइमोन फरायसाफोरखौबो बेनि सोमोन्दै फोरमायथिलाङो। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि रायजो देहा फाहामसालियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल आइजो आफादनि बानजायनायाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै आबहावा रैखाथि आरो बिफां गायनायनि सायाव सांग्रांथि हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दिनै आबहावा सानखौ नोजोर बोनानै 500 बिफां फुलि गायनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बे हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल आइजो आफादनि आफादगिरि बानु नार्जारिजों लोगोसे गोबां दोलोनि मावथि आरो TCLCCनि लेङाइ आफादगिरि निथुन बसुमतारी आरो जारागुरि गोजौसिन फरायसालिनि गोरायुं हाकिम तफरदार आरो ओनसोलनि गागि आरो गोबां रायजो राजाफ्राबो बाहागो लाफैदों। आबहावा रैखाथि आरो बिफां गायनायनि सायाव गेबेङै रायजोनि सिगाङाव बिबुंथि होयो आरो आफादगिरि बानु नार्जारिया बिफां गायजेननायजों लोगोसे गासैबो बाहागो लानाय सोद्रोमाफोराबो फांफा बिफां गायो। चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि बेजया भास्कर रेड्डीआ मोनसे बिथोनलाइनि गेजेरजों मिथिहोदों दि चिरां जिल्लानि आबादारिफ्रा जायफोरा गावबा गावनि फाननो गोनां माइखौ सोरखारनो फानगोन बिसोरो चिरां जिल्लानि दाबनै PPC सेन्टारावल' फाननो हासिगोन। सिगाङाव जायगा जायगा माइ बायथुमनायनि मिरु गायसनदोंमोन, नाथाय दा दाबनैल' PPC सेन्टारावल' फाननो हासिगोन होननानै फोरमायथिदों। काजलगाव PPC आरो बिजनी PPC सेन्टारावल' फाननो हासिगोन। मख'नो गोनांदि चिरां जिल्लायाव गासै 500 मेट्रिक टन माइ बायथुमनांगौमोन, नाथाय थांनाय 31 मे 2023 सिमाव 450 मेट्रिक टनल' बायनो हादोंमोन। बेनिखायनो आद्रा 50 मेट्रिक टन माइखौ दा जिल्लानि दाबनै PPC सेन्टारावल' लाखिनाय जासिगोन। बांसिनै सुलाद लानोब्ला आबाद बिफाननि DAO, ADO, AEA मावख'गिरिनि जानबुं नम्बर एबा काजलगाव PPCनि नम्बर 7638005406 03664242316 आरो बिजनी PPC सेन्टारनि जानबुं नम्बर 7002019637 नम्बराव सुलाद लानो हागोन। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव गसाइगाव सोहोरनि खोला फारसे थानाय 7 किल'मिटारसो जानथायाव थानाय बरबिल गामियाव दिनै सावथाल टाइगार फोर्स मुंनि बिग्रायारि हानजाया सोरखारनो गंबा हाथियार गथायदों। मख'नो गोनांदि थांनाय 2012 मायथाइनि 24 जानुवारि अक्ट'आव आखाइ दैखांनानै सोरखारनो हाथियार गथायदोंमोन STF एबा सावथाल टाइगार फोर्स मुंनि हाथियार लाग्रा आफादा। नाथाय हाथियार गथायदोंमोनब्लाबो माखासे थाबावनाय गासै गंथाम 7.6 पिस्टल, रिभल्भार गंनै, मेगजिन गंथाम आरो गोथां गुलि गासै 14था गथायो। क'क्राझार जिल्लानि DSP भास्कर अजा, गसाइगाव महकुमा पुलिस SDPO हेरेन कुमार डेका, OC अमरज्योति बायलुं लोगोसे आगमानि आफादगिरि आब्रियास काका बिथांमोननि सिगाङाव गथायदों आद्रा थानाय हाथियारखौ। दिनैनि बे हाथियार गथायनाय हाबाफारियाव SDFनि C2 किस्कु फेक्सननि गासै 41 केडारफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।